बिसिनो मबाइल गंसे होदोंमोन गुबुनाव थाङोब्ला मोजां गाज्रि बाथ्रा रायलायनो न'आव मबाइल नांगौ जायो फिल्मफोर नायनो फेसबुक नायनो बायदि मोजां खामानियाव बाहायासै बिसिया मबाइलखौ लानानै गुबुनजों रं नाम्बार जानानै खारबाय माथो खालामबावनो जियानो जादोला रायजो राजाफ्रा नैबे उनाव नुनाय एबा नैबे पिक्चाराव नुनाय गावदां नार्जारीखौ बबेयावबा नुयोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गथ' सानै दङ गथ' सानैनि मोखांखौ नायनानै फैफिन जेरावखि थाया मानो। फिसाया खावलायदों गावदां नार्जारीखौ नंगौ थारैनो जोबोद दुखुनांथाव आथिखालाव जोंनि बर' आइजोफ्रा गावनि फिसायखौ गारनानै गावनि गथ' गथायखौ गारनानै माबोरै मा बिखाजों मा गोसोजों गुबुनाव खारनो हायो। प्राय गोबाङानो खारदों नाथाय बांसिननिखौ गाज्रि आखलनिखौ मोनथियो जाय बिसिया गावनि फिसाय गावनि गथ' गथायखौ गारना खारदों बैसोरनि आखलनि फारसे मोनथियोब्ला जोङो सानना नायोब्ला थारैनो बै हिनजावनि आखला गाज्रिखा। नाथाय ओरैबायदि फिसायफोर दङ जायफोर फिसाया माने गावनि बिसिखौ दाव दाव अनो मोजां संसार जागासिनो दङ बे समावबो खारो नाथाय मानो बेखौ गावबा गावसो मिथिगौ जों मोनथिला नङा होमबा जों मालायनि संसारनि बाथ्रा फारसे माने एसेबां सावरायबाय थाला थेवबो बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय दङ ओंखायनो जाहाथे बेफोरबायदि जाया।